लोगोफोर जोङो बिजनियाव फैदों जोंनि आमाइमोननि न'आव ओमफ्राय आमाइमोननि न'आव फैनानै जोङो मैयानो मोनफैदों आरो मैया फैदों ओमफ्राय दिनै सानसे हरसे थाबाय दा नेक्स्ट डे ओमफ्राय जों गाबोन थांफिनगोन आरो ओजा न'आव ओमफ्राय नोंथांमोनखौ जोंनि मादैजों माने सिनाखि खालामना होनोसै आरो बे जोंनि सबसे उन्दै मादै आरो खुलुमबाय बे जोंनि मादै ओमफ्राय जोंनि मादैया गामियावनो हाबा जादों आरो ओमफ्राय जों न' खाथि नालाय बिमानि न'आ खाथि ओंखायनो फैबाय थायो सानफ्रोमबो जि मोजां देलाय मोजां जोंना मादैखौ नाय बिराद समायना देलायबाय थायो आरो बियो ओमफ्राय बिदिनो जों बायदि जानला मानला थाया जोंना मादैया आवगायनिफ्रायनो आरो बिराद मोजां देलायनानै गोदान दख'ना गाननानै माने समायना जानानै थायो आरो बियो ओमफ्राय जोंना मादैया जों फैदों नालाय दिनै भागिन गथ'फ्रा फैदों दाबो जेनेबा जों बैसो जाबाबो जों गथ'नो नालाय बिनि ओंखायनो दा जोंखौ दा टाउनाव लांनो नागिरदों आरो जोंनि मादैया दिल्लीयाव थायो बिब' गेजेरनि ना आब' गेजेरनि फिसाजो हायनास्रि नार्जारि सेकेन्ड ना ओमफ्राय जोंना मादैयानो नामा जाबाय लाबेन न' आवगायाव मोसाहारिमोन दा ब्रह्मजों हाबा जाबाय नालाय दा ब्रह्म आरो दा लोगोफोरजों एसे उनाव टाउनाव थांगोन जों जमानो आरो दख'ना बायनायखौ देखायसै जागोन दे जोंना मादैया जोंनो माबा बायना होयोनो लोगोफोर नोंथांमोना लायबाय थाबानो जाबाय आरो जों मा बायना होयो दख'नायाव थांसिगोन जों दा ओमफ्राय बेनो जोंना आमाइमोननि न'आ इदि गेट ओमफ्राय दा इदि हाबलांनांगौ आरो इदि ओमफ्राय बिसोरनि लामायाबो बिराद मोजां लोगोफोर एनै पाक्का लामा मालाय गामि सिङावनो पुरा पाक्का लामा इदि ओमफ्राय इथिं थांबा मा मोनो होनदोंमोन मादै इथिं सुपारिगुरि इथिं पुरानि बिजनि सुपारिगुरिथिं मोनो आरो गासगुरि इदि मोनो ओमफ्राय इथिं लामाया इनै टाउनाव थाङो टाउनाबो बारा गोजान नङा 2 किल'मिटार ना 2 किल'मिटारसो जागोन 1.5 किल'मिटार बेनो न'आ जोंनि आबैमोननि बेनो जोंना आनैया बेहाय दङ बाट बि ओंखारनो फैनो बादों आरो केमेरायाव दा उनाव देखायगोन जों दा फार्स्टआव टाउनाव थांनाय फैदो लोगोफोर बे जाबाय जोंनि आवगायावनो जोंना आबौआ रेलवे साख्रि मावोमोन ना जोंना आबौआ लुनायफोर न' आरो नै बाथौसालि इथिं दङ जोंना इथिं बिजावजालिया जिरायगासिनो मालाय टाउनाव थांनो ओमफ्राय आयंआबो थांफागोन आयंआ दासो देलायगासिनो बियो ओमफ्राय इथिं इसिं ओमफ्राय जोंना आनैया माबा माबि संदों देखायनो र' माबा संदों मा संदों आनै बे जाबाय जोंनि आनै देलाय देखाय मा मैथाजों ना फिसा ना ना फिसा ओमफ्राय जोंनि आनैखौ मानिफ्राय लाबोदोंमोन बिजनि सिलबारि ना बर' बाजार सिलबारिनिफ्राय लाबोदों जोंनि आनैखौ आरो बिथिंबा मा संदोंमोन देखायनि र' नै खुमब्राजों दाउ संबायनो नै दा जों फैनानैसो टाउननिफ्राय जाफैगोन आरो दा नोंसोर जाबाय थाबानो जाबाय जों उनाव फैनानै जाफैगोन दा जों गथ'फ्रा गैया नानि सासेया गेदेरा स्कुलाव थांदों बेयो क्लास 10आव ना ओमफ्राय नानि उन्दैया न'आव बारा थाया बेयो नै खाथि आनै आमाइ न'आव थाङो आरो इयो दा उनाव फैबाथाय देखायसिगोन लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंना बाबायानो उन्दुलांगासिनो नै उन्दुनायावनो आंखौ जुथा होनायलाय बेखौ माने जोंनि आमाइमोननिफ्राय आरो बिबै मोना होदों बे गस्लाखौ गरम नालाय आखाइ खान्दा बेखौनो माने गानहोबाय आरो नै बाबाया उन्दुलांगासिनो ओमफ्राय जोंनि आमाइनि उन्दै नानिया बे न'आव गैया आरो बे थाबाथाय बाबाजों बिराद माने बुलाय सुलाय खालामो इसोर समान ना बैसोआबो जोंनि बाबानिसाय अनलि 4 मासल' गेदेर आरो बाट बेया सब रोंजोब्बाय रावा सब ओंखारजोब्बाय आरो नानिया हिन्जाव मानसिना ओमफ्राय बे थाबाथाय एसे दावराव खालामो ना बिराद माने नांलाय खमलाय खालामो ओंखायनो माने सेलायलायो बुस्थुफोरखौ ओंखायनो बे बाहेराव खाथिनिनो आमाइमोननाव थांदों आरो जोंनि आइनि बिमाइनि न'आव खाथियानो नांजाबनाय बेहाय बिसोरनाव थांदों आरो लोगोफोर जोंना आयंआ दासो देलायना फैदों आयंआ बिबो बिनानाव जिरायदों लोगोफोर जों दा बेटारि फिलफिलाव थांगासिनो आरो टाउनाव बिजनियाव बेटारि गारि रिक्सा फिलफिल होनोना गथ'आनो सासेखौबो लांफागौमोन आं दा जिरायदों जोंथिं बाबाया लोगोफोर जोङो दख'ना लाबाय जोंना मादैया बायना होदों नैबे हांसो फसायबाय आंना बिदि गैया नालाय ओंखायनो सिम्पोल गाननो बिराद मोजां जोंनि बे मादै मोना ओमफ्राय बे बिजावजालि इसोरबो गानफेरदों आरो बिदि दख'ना ओंखायनो आं नैबेखौनो लाबाय राफिउसाबो मोजां जागोन ओमफ्राय मालाबा बहाबा गानना थांबाबो मोजां नुगोन आरो बेखौनो लाबाय आं ओमफ्राय बिबार माबायदि लायो आंनो रङा दख'ना दंना गैयामोन रङा बिबार दं बे बारा रङा नङा ना बारा गोजा नङा बियो गानजागोन बेबो मोजाङानो बिबारा एसे बेलेग बाबा एने जोंना फिसालाया मा लायदोंहाय मा लायदों ATM बाबा बेयो ATM सोना ATM लाइट जोंगासिनो ना बेखौनो फिसालाया नै मालाय बिबै मोना होनाय गस्लाखौ गाननानै मा सोना मेचिनसो बाबा मेचिन ATM सो फैसा दिहुनग्रा
लोगोफोर आं एकदम बारा नायबाय थाया ओरैफोर दख'ना एसेबां बारा नायबाय थाबाबो मेगना माबा जायोना मा खालागोन मा खालाया जायोना ओंखायनो आं बेखौनो फसायबाय आरो आंना बिदि दख'ना गैयाबो नालाय ओमफ्राय आनैयाबो होदों दख'ना माने आनैया दा आर'नाइसोबो होदों बेखौ देखायसिगोन आरो दा थांनानै माइदिनि होदों बेखौ देखायगोन न'आव थांबाथाय आरो आबैमोननाव मोनहैबा दा बाजारनिफ्राय थांबाथाय देखायसिगोन आरो बेखौ बैफोर मालाय बिजनि टाउननि दख'ना गला मेरला इथिंबो दङ ओमफ्राय बिदि आरो बिदि ओमफ्राय जोंना फिसालायनि पुरा बेटारि गारि नायगासिनो लोगोफोर नै जोंना फिसालाया बिजनि टाउनाव फैनानै ट्रेक्टर मोनबाय नै बिबैया होबाय जोंनि मादैया बायना होबाय फुलाखौ नै माबाया लोगोफोर जोङो बिजनि टाउननिफ्राय माने आबैमोननि न'आव मोनफैबाय माने कुकटुकलियाव आरो जोंनि आबैमोननि न'आ कुकटुकलियाव आमाइनि न'आ कुकटुकलियाव दा मोनफैबाय ओमफ्राय जोंनो दख'ना बायना होदों जोंनि मादैया जों बिजावजालि सानैखौबो आरो आंनोबो होदों ओमफ्राय जोंनि आब'नोबो होदों ओमफ्राय जोंनि कियान बाबानो पापा जालाय बिमायंखौ कियानखौ ट्रेक्टर बायना होदों नै बिबैया ट्रेक्टर बायनायानो लामा लामा माबायाव रिक्सायाव बेटारियाव गाखोनायावनो ओइथिं सबना गोमालांदों सिटाबो गैला इनि लाइट हेड मा होनो साइडनि लाइटआबो गैला खोमाबाय आरो बहाबा ओमफ्राय जों दख'नाखौ देखायनोसै लोगोफोर जों सानैबो एखेसो लानाय बायदि जाबाय ना मोनासै मोजाङानो मोनसे दखानाव मोनसे दखानाव नायबाय माबा बेहायनो कालारा बेलेग दंबाबो जिया मोजां नङामोन थांगासिनो र' एखेसो एसे जास्ट माने गेजेरनि डिजाइनाल' एसे आगरा बेलेग आरो बियो न'आवसो गानगोन आं दिल्लीयाव गानगोन आरो मालाबा थाबासो गानोना आं न'आव फैबा आं लाबाय आरो जेबो नङा बे आंनि गोमो आगर थानाया बे आंनि ओमफ्राय बेनिया जाबाय बे जाबाय माबा बे आनैया होनाय देखायनोसै आरो लोगोफोर नैबेखौबो नैबे जरासेखौबो आंनो आनैया होदों आरो जोंनि आमाइनि हिन्जाव आमाइया बा आयंआ इसोर होनाय आरो नैबे ओमफ्राय नैबे जाबाय मादैया होनाय ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि बिजावजालिखौ होदों जोंनि मादैया ओमफ्राय बेनोबो होनाया बहा थांखो बेहाय दङ दा देखायगोन दे थ' ओंखारबाय होनसै लोगोफोर बे जाबाय जोंनि आमाइनि उन्दै फिसाजो नानि जुहि ओमफ्राय बे जाबाय जोंनि कियाननिसाय जुहिया 4 मासल' गेदेर आरो नै सोलाबदों ट्रेक्टरखौ सोलाबदों आब' हायना लाबोआखै आनैयासो होदों नङा आनैयासो लाबोदों नानि आं गस्लासो लाबोदों सोलाबदों नानि आंनिसो दंखायोथ' आरो ना नानि दा लानो हो दे बाबुनो ला इखौ ला दुदानिखौ लानानै दे गेले सानैजों गेलेदो दानि दे एबा नोंनिखौ लास'ना दे नोंनिखौ लास'ना नोंनिखौ ला बे मादैनिसो जुहि मादैनिसो बियो नोंनिखौ ला दे एक्सचेन्ज खालामना लादो दे दे ओरैनो जोंनि फिसालाया जुहिजों फिसालाया गेलेगासिनो ओमफ्राय आनैया देलायनानै बहाबा थांनो ओंखारदों फिसाजोखौ टिउसनाव दोनहैनो सेलिनाखौ It's not dangerous ini. Jangan kian apa bedi kakek lagi deh kali berapa ampe ini. Rani apa bedi kakek lagi deng. Tapi Maya thang neng karena segap gen nama gapannya aneh. Gapo? Mamiya thangkan deh bapa. Abo kau dengarkan Mamiya tiusanau. लोगोफोर बे जाबाय जोंनि रानि गिदिर आमाइनि गिदिर फिसाजो क्लास 10 आरो बियो दा टिउसनाव थांनो ओंखारदों नै ओमफ्राय क्लास 10 नायनो न क्लास 10 ओमफ्राय नोंलाय मा खालामबाय थादों सिन्था जादों नामा आखाया इदि बियो सानफ्रोमबो उन्दुनाय हुदाना ओंखायनो उन्दुनो ओंखारदोंनो थांबाय दे बाय बाय होन ओरैनो थांबाय आबाय ओरैनो थांबाय नै बाय बाय दे थांदो थांबाय बाबा नै रानिखौ टिउसनाव दोनहैबाय बे क्लास 10 आव ना ओमफ्राय एडभान्स मेथ्स आरो मेथ्स मोननैनिबो माबा साबजेक्टनि दा टिउसन दङ आरो फरायनायाव मोजां जों गथ'आ बे आमाइनि
साजोगोदो आरो बियो ओमफ्राय फरायना उन्दैनिफ्रायनो बिराद स्मार्टखा आरो गथ'आ दा ओमफ्राय नेक्स्ट इयार आरो दा टाइमबो गैलाना इदि दा नेक्स्ट इयारनो होनांसिगोन बेयो मेट्रिकनि रिजाल्ट मोनबासो मोनगोन आरो मोजां ओरैनो गथ'आथ' फरायनायाव मोजांखा स्मार्टखा आरो ओमफ्राय जोंनाथ' बे आरो बांसिन स्मार्ट जागोन आरो सालाखिथार बे बिनानावा बिब'निसायबो बांसिनसो सालाखि औ बेनो ट्रेक्टर सालायलायदों सानैबो दे होदों ना मादैया होदों औ ओइ नै मादैया होनदों ओइ नै इसिबा लोगोफोर जोङो इदि खाथियावनो आरो आब' सासेनि न'आव इदि बेरायहैदोंमोन आरो ओमफ्राय आं उन्दैनिफ्राय इसोरखौ मोनबोनाय नालाय इसोरजों बिराद अनोमोन आरो बेहाय जों आबैमोनाव जेब्ला फैयोना गरम बन्द जाबा ओमफ्राय स्कुलनि इदि बन्द जाबा फैयोमोन ना बेहाय 1 मास 2 माससो थाफैयोमोन नालाय बेहायनो इदि आब' इदि उन्दैयावनो लोगो मोननाय इसोर बिराद अनोमोन आरो ओमफ्राय इसोर बे आब' सासेया बेहायनो हाबा जादों आरो खाथियावनो आमाइमोननि खाथियावनो ओमफ्राय बिसिनावनो इदि बेरायनो थांदोंमोन आरो गोबां आवगायावनो नालाय गोसोखांबाय थायो आवगायाव उन्दैयावनो मोननायबाबो सिनाखि बिसोरबो सिनायो अनो ओंखायनो खबर लाहैबाय आरो स्टेसनाव आलासि जानानै फैबाय साहा लोंनानै फैबाय आरो दा ओमफ्राय जोंना फिसाला ओमफ्राय जोंना बिजावजालि आं आयं ओमफ्राय जोंना उन्दै नानि जुहिजों थांदोंमोन आरो लोगोफोर गाबोन जोङो फुङावनो 5टायाव थांगोन आरो ट्रेनाव मानास रायन' ट्रेनाव ओमफ्राय बाखि उननि ट्रेन दङ बेफोर सब केनसेल जादों आरो ओमफ्राय दा बेहायनो थांसै मोनोना मोना नायनोसै आरो ओमफ्राय दा पेकिं खालामगासिनो लोगोफोर ओमफ्राय निजेना पेकिंआबो नैबे बेग मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे आंना बेहाय क्रिम माबा माबि दङ नैबे मोनसे फेन्टि बेग नैबे बिजावजालिनि आरो ओमफ्राय बेग मोनसेयावथ' बाबानिनो गस्ला ओमफ्राय बाबाया उन्दुलांबाय लोगोफोर ओमफ्राय गथ'आ माने मा होनो सिरि मोनो आरो उन्दुनायावबो एसे गाबगासिनो ओमफ्राय बिदिनो बिमायंआ इसिङाव लागासिनो आरो आंबो लादोंमोन दा आं जि जाबनो फैदों न'आव ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि आबौ आबैखौ देखायनोसै आरो दा बिसोरथ' गैला बे बुहुमाव माने एक्सपायार जाबाय माने जों उन्दै थानायावनो जोंनि आबौआ एक्सपायार जादों ओमफ्राय आबैया जाबाय 2015आव जादों आरो एक्सपायार दा बिथांमोनखौ देखायनोसै र' बे नैबे जाबाय जोंनि आबौ आइनि बिफा सबिन नाम बर' नैबे जाबाय आइनि बिमा आबै ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि आनै लोगोफोर आनैयाबो एक्सपायार जादों आरो जों आनैया एक्सपायार जानाया बारा गोबाव जायाखै लोगोफोर आनैया एक्सुवेलि जोंनि बे सानैजों आनै दङना बे नानिया जोंनि आनैनि आरो एक्सपायार जानाय आनैनि ओमफ्राय बे आनैया बे जोंना उन्दै नानिया जन्म जानायावनो आनैया एक्सपायार जादों आरो ओमफ्राय बिदिनो बिनि उनावसो बे आनै उन्दैखौ लाबोदों आरो लोगोफोर ओमफ्राय दा बिदिनो आरो न'खरा मोजाङैनो सोलिगासिनो आबैमोननिया आनैयाबो बिराद गोदानाबो बिराद मोजां अनो आरो गावनि गथ' बायदिनो जेनेबा आनैया ओमफ्राय दा जोङो ओंखाम जागोन आनैया अलरेडि संखांबायनो ओमफ्राय गामियाव हाबा हरनाय मादैयाबो फैदों आरो दा मोनायाव बिदि खाथि नालाय बिसोरखौ ओंखाम जानो लिंदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ आरो जोंनि आमाइखौ नुवाखै होननानै जोंनि आमाइया बेहाय थाया बे साख्रि मावो बे जरहाटावसो थायो आरो मरियनियाव थायो जरहाटाव आपार आसामाव आरो बे मण्डल बिदि मावो ओमफ्राय गोजान जायो नालाय दा फैबायबो थानो हाया बिदि बैसागुआव फैदोंमोन आरो आमाइया बिदिनो आरो आमाइया सासेल' आरो जोंना आरो फंबाय सासे आरो सबसे उन्दै आरो आमाइया लोगोफोर जोङो आबैमोननि न'निफ्राय बिदि थांनो ओंखारबाय आरो न'आव दा जोङो बिजनि स्टेसनाव दङ फुंनि जोङो 5टा 10 ट्रेनजों थांसै आरो मानास रायन' ओमफ्राय अब्लासो जोङो माने टंलानि कानेक्टिं माबा ट्रेन मोनगोन ना ओंखायनो आरो दा जोङो बिजावजालियाबो टिकेट दाननानै फैबाय नैथिं टिकेट दानना लाबोबाय ओमफ्राय नै जोंना बाबाया नै बाबा मा थांगोन न'आव सोरलाय आब' लोगोफोर ट्रेना टाइम मथे फैगोन खोमा ना टाइमावनो देखायगासिनो राइट टाइमाव आरो बाखि ट्रेनफ्रा सब केनसेल ना अनलि बे मानास रायन'आसो दं बाखिफ्रा सब केनसेल गोजा नङाबा जों आरो बे ट्रेनाव थांबासो जोङो आरो टंलानि कानेक्टिं मोनोना ओंखायनो जोङो थाब थांसै अब्लासो न'आव थाब मोनहैगोन आरो एरैबाबो थांखानांगोन बिदिनो आरो दा लोगोफोर जों दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबबाय आरो नोंथां मैया जेनेबा एसे सर्ट जानायखाय दिनै जों एसे बिदि माने मा होनो एड खालामना होबाय आरो लोगोफोर दा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जों नेक्स्ट भिडिअ आरोब्लासिम बाय बाय